खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं थांनाय शुक्रबारखालि अरुणाचलनि आफां चिरां जिल्लायाव मोनसे गिथाव बाथाव उरां जाहाजनि जाब्रबथाय जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला बे उरां जाहाजा टेकनिकेल प्रब्लेम जाना हायाव बेरफ्रुफैदों आरो बेयाव रावखौबो बासायनो हानाय जायाखै होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया थांनाय शुक्रबारनि फुंनि 10:40 रिंगायाव जादों होनना मिथिनो मोन्दों। बे उरां जाहाजखौ मैया सुनिबार खालि नागिरनानै मोननो हादों आरो बे उरां जाहाजनिफ्राय गासै 7 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों होनना मिथिनो मोन्दों। नाथाय सासे आर्मि जवानखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै होनना मिथिनो मोन्दों। नाथाय आर्मि हान्जाफ्रा दा नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं गिथाव बाथाव गिदिं खननाय बारहुंखा फैलायगौ। आथिखालाव कर्नाटक, केराला, तामिलनाडु आरो महाराष्ट्रनि गोबां जायगाफोराव जुब जुब अखा हागासिनो दं। नाथाय गुबुन फारसेथिं जम्मु आरो काश्मीराव गेदेर गिदिं खननाय बारहुंखाया जागायजेनबाय होनना मिथिनो मोन्दों। ओरैहाय बे अखा आरो गिदिं खननाय बारहुंखाया सोनाब बेंगल आरो बांलादेशआवबो नांफैनो हागौ होनना मिथिनो मोन्दों। बोथोर बिगियाननि मथेबा फैगौ 25 अक्ट'बराव एबा मंगलबारखालि सोनाब बेंगल आरो बांलादेशआव गोबां अखाजों लोगोसे गिथाव बाथाव गिदिं खननाय बारहुंखाया फैनो हागौ होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं गोमोथाव रादाब बर्थन मानजिग्रा पाउडारजों हाथाय मानजिना सासे जुलि जागोदान आइजोनि जिउ खहा जादों। बे जाथाया जादों आसामनि कामरुप जिल्लानि हाजोआव जिउ गोमाजानाय सुबुंनि मुंखौ आरिफा बेगम 20 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। केमिकेल पयजन मोनजाफ्लांना बेबादि जिउ गोमादों होनना सन्देह खालामनाय जादों। आरिफा बेगमा पागल हकनि बिसिमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं सासे सिख्ला बुद्धा सानासि रङालि हमनो मोन्दों। थांनाय समबारखालि बे संगालिखौ दिल्ली पुलिसा हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। मैयासिम सोंथाबना मिथिनो मोन्दों दि बियो सासे समायना महरनि सिख्ला चाइनानि संगालिसो। मख'जाथावदि बे सिख्लाया बोसोरथाम समसिम दिल्ली मुलुग फरायसालियाव एबा दिल्ली इउनिभार्सिटिनि खाथियाव थांनाय तिब्बती थाग्रा जायगायाव बुद्धा सानासिनि खसाब गाननानै थाबाय थादोंमोन। पुलिसा रादाबाव फोरमायनाय बादिब्ला बे सिख्ला संगालिनियाव गोबां नंखाय फोरमान बिलाइफोरबो मोननो हादों होनना फोरमायदों। बाथि रादाबाव दं ISPL सिजन 1 नि थामथि बान्थानि थाखाय देरहासार जाबाय मैया कार्बि आलं अट'नमास काउन्सिलआ। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव कार्बि आलं अट'नमास काउन्सिल आरो डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि गेजेराव 3-2 गलनि फारागथियाव देरहासार जानो हायो KAACआ एबा कार्बि आलं अट'नमास काउन्सिलआ। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि मानाव-गेदेर प्रमद बर'आ नुजाथि होयो आरो बिटिआर सरकारा हालामाव गंबा फुटबल एकाडेमि गायसनगोन होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायना होयो। बिनिनो दिनै एबा 23 अक्ट'बर खालार क'क्राझार थिथागुरि साइसाग सेन्टाराव दिनै खुंफुंजागोन ISPL 2022 जोबथा जोलुर बादायलायनाय। बे जोलुर बादायलायनायाव बयखौबो नायफैनो थाखाय आंनि चेनेलनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।